नबजित नार्जारी गिबियावनो इंराजि मायथाइ गोदान बोसोर 2023 नि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बाहरबाय। टंला आंचलिक कमिटि एबसुनि एनुवेल कन्फारेन्सआ देग्लाय गल्डेन जुबलियाव आगान सुबाय। लोगोसे जयैनो खुंनो लानाय टंला प्राइमेरि बर' साहित्य सभा आरो लोगोसे टंला आंचलिक कमिटि आबफनि एनुवेल कन्फारेन्सआबो लोगोसे जयैनो बे सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 7, 8 आरो 9, 2023 खालाराव जानो थांगासिनो दङ। बेवहाय आंखौ 9 तारिखनि मुनानि कालचार प्रग्रामाव मोसानो थाखाय हांख्रायदों। आसा खालामो नोंथांमोना बे सानथामनि प्रग्रामखौ बयबो गाजा गोमजायैनो बाहागो लानानै जाफुंसारहो। स्पेशली लोगो मोनगोन 9 तारिखनि मुनानि कालचार प्रग्रामाव। ओके रायजोफोर, थेंक यू, बाय बाय। खुलुमबाय। गिबियावनो फैबाय थानाय गोदान बोसोर 2023 मायथाइनि गाहाम हामग्लायनाय लोगोसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। बेनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायहरनो मोनना गोजोननाय मोनोदि इं 7, 8 आरो 9 जानुवारि 2023 खालार खालि टंला दखरा एबसुनि सनाथि मायथाइ गल्डेन जुबिलि फालिथाय लोगोसे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 31थि बोसोरारि जथुम्मा आरो टंला दखरा आबफनि खुंगा 24थि बोसोरारि जथुम्माखौ जथायै सामुआपारा गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लाना गाजा गोमजायै खुंफुंनो थि खालामनाय हाबाफारियाव टंला ओनसोलनि गासै गेदेमा मेलेमजिबि दैदेनगिरि फरायसा आरो रायजो राजा नोंथांमोनखौ नुजाथिफैनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोननो फोरमायबावनो सानोदि 9 जानुवारि 2023 खालार खालि गेवलां मेल आरो हारिमु मोनाबिलियाव आं नोंथांमोनजों नुजाथिहैनो साखाफारा जादों। बेनिखायनो आं टंला हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोनजों बै सानखालि रंजानाय समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय रायजोफोर। फैगौ जानुवारि दाननि 7, 8 आरो 9 अक्ट' खालि टंला दखरा एबसुनि गल्डेन जुबलिया जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो बै 7, 8, 9 आरो अक्ट' खालि गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर थांनानै बे गल्डेन जुबलिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। 9 अक्ट' जानुवारि जोबनाय सानखालि पेनसेसन खालि हरनि रंजानो थाखाय बिथांमोना आंखौ हांख्रायदों। आसा थिदों नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो मोनगोन आरो लोगोसेनो रंजानो मोनगोन होननानै आङो आसा खालामदों। बेनिखायनो गासै टंला दखरानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बै दिनखालि रंजानो फैनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।